toh. Rara. दसे थानानै साफा साफा सिला खिथिगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय नै मैथा खावलाय इउटुब चेनेलनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायफिनलायबाय थ' नोंथां दिनै दैबाना नायनो फैदों दैबाना जागासिनो एकदमबारे आलिया लोमजोब्बाय आलिया एकदमबारे लोमजोब्बाय आलिया हाथाया मा जाखो दिनै ये हाथों तो कोई हो जोंनि माबाया lebih nunggu itu Mas Pachna मार एक मार दे Dia dalai bebas. Lama-lama nak sampai.
बाप रे बाप jangan guys sih oh mas mar putih kah mas lama-lama nonton lah ini bolos karena wah buka mar putih kah mar mana puyardi jadar benar ya mana apa tuh numen mana bisa juga lakin baik mana apa bunga itulah mana nih ya mana itu tangnakan lagi garanti gilar ikut oi web kerja nih ya नोंथांमोननि गिबिसोरनि हौवादै जादोंबा खिथाहरना बाय नै नोंथांनो थांनानै उनाव कमेन्ट खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो माबा भिडिअखौ मा खालामनांगो भिडिअखौ इउटुबाव हेगारना होदो आरो शेयार खालामदो लाइक खालामदो माने थाबायनो हाला ini lama-lama terganti hei rajafoor oi साइकेल लासै हो ओइ की हल इन्जिन फाटी जाबो आरो साबे ए राजाफोर दैफोरखौ नायना ला दोना नोंथांमोना माने जा Terpondo zaman mana gosong karena terpondo lepas kapan orang ini hotel kah? Panjang bisa kan ya? mari tangan lo ada. Ya masuk ke di mana? Masuk ke mana? Your way. Murgi na? Hotel murgi. Sakali gila. Bapak. Dulu kita nomor lu hotel. Mas mari. Foto. Rara. Bang, dia. Harba. Wah, kipannya aja.